खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी। जों दिनैनि समाव बयबो मिथिगौदि गिलु बालु जिउसाजों सान हर जुजिनांगासिनो दं। जिउ रैखाथिनि थाखाय बे बुहुमाव मादि नुस'हायै बे गोहोआ, जायखौ मेगनजों नुनो मोना, आखाइजों मोनदां हाया, आय' नों कर'ना भाइरास। बुहुमनाङैनो सुबुंनि गोहोखौ थेर बेथेर खालामबाय आरो बेजों मा जाबावनो हागौ। फै जों बे कर'ना भाइरास कभिड-19निनो मायानि सोमोन्दै बाथ्रा सावरायनाय खोनासंनि। जोंनिनो बे अनिक बिबिसियावनो मुस्रि अनिक बसुमतारीनि फैदो। कर'ना भाइरास कभिड-19 निफ्राय मबेसिम बेजों माबादि जानो हागौ एबा बुहुमावनो माबेसिम सोलायलांनो हागौ। बुहुमारि जोंनि थासारिफ्रा साया माया जाखांफैनो लादोंसै। बे समाव हारसिं निजोमै गोसो होथाबनानै संबिजिरनाय खालामोब्ला ओरैबायदि मोननो हायोदि कर'ना भाइरास कभिड-19 जों जुजिनानै देरहाथारनो हानाय लामायानो दासिम थोंजों गैथ'वा। नाथाय बेखौ हमथाना दोननोल' हायो। मिथिंगायारि गासै जिउ हारिसाफोरनि जथाय गोहो आरो गाव बिबान मावफुंलायनायनि गेजेरजोंसो। नाथाय बे जिउ हारिसाफोरनि देरसिन बाहागि सुबुंनि आखायावनो दिनैसिम बेनि गोहो बाहायनाय जखायावसो दं। थेवबो बिदिनो दिन्दां जानानै थागोन इयुनावबो बियो। बेनिखायनो बे थि मेरु जखायावनो दिन्दाङै थांना थानो हो। मानोना बिनो सोमोगोनां इसोर, जों मिथिंगायारि बयजोंबो जयै सोमजिहोजानाय जोबनो गैयै गोहो बोरनिगिरि आफा इसोर। गियान लैथो थुनलाइयाव गुरुआ बुंदों, जोंखौ आफा इसोरा बुंदों, नोंसोर गासैबो न'खरसेनिनो जिउ हारिसाफोरनि बाय बाहागिफोर। गेदेरफोरा उन्दैफोरखौ अन, बोलो गैयैफोरखौ दा नाख्रेब, सैथान नंखायखौ दा फोथाय, सैथो इसोरखौसो फोथाय आरो सिबि, नोंसोर रैखा मोनगोन, जिउआव थार गोजोननायखौ मोननो हागोन। नाथाय आरो बेबायदिनो कर'ना भाइरासनि सायाव खोन्दो खोन्दो फारियै खोनासंनो मोनबावगोन। एसेनोसै, गोजोन्थों। अनिक बिबिसि।